खुलुमबाय बयखौबो दिनै अखा हाबाय थादों मा खालामनो जों दायो ओरैनो थास्लाय बरिं मोननायखाय आलु पराटाखौनो बनायना जानो नागिरदों आरो दे बिदिब्ला जों हानानै लाखाबाय खावसे खावसे खालामदों जोङो दायो जोङो रुनोसै Thôi đã Đừng béo Sửa bấy ta lấy Đấy संख्रि होबायना ओमफ्राय दै होगोन दै होनानै जोङो गोबाव नाबा गुरै जायो संख्रिखौ दायो जोङो बेयाव लगायनानै लाबाय मोजाङै ओमफ्राय दै होबाय गोबाव नानानै दोनबा गुरै जायो जानायावबो मोजां जायो आलुआ जाबाय बन्द खालामनोसै नै जोंहा दायो लदा जाबाय दायो एसे थाव होनानै जों बेखौ आरो गुल गुल खालामबावगोन आरो जोङो नाखांबाय बिखौ दायो आलुआबो जोंहा जाबाय होमब्लाबो बे दायो गुदुंना खिउथ' जायाखै बेनिखायनो पियासखौ हानानै लाग्रोनोसै आरो लाइखौबो हानानै लाग्रोनोसै मिजि मिजि हानोसै आरो नायलांबाय थादो जासिगोन दायो लाइखौबो होगोन जोब्बाय दायो पियासजों लाइजों बेखौ लगायना लानांसिगोन मोजाङै बिराद मोजां लगायनांगौ जायो दे जाबाय
बाद में फिर मिक्स करना पड़ेगा प्याज और लाइक पत्ता के साथ, फिर दोनों में मिला के रगड़ना पड़ेगा, तभी ये आलू का चटनी बन जाएगा। ये लो देखो। Đây gul बनायबाय फिसा बनायनो थाखाय एसे गिदिर गिदिरखौनो बनायखा वाव दै जोंनिया मोनसे जाबाय दैयो गारिङानो थांना होबायलै एसे खोमसिसो नुसिगोन लाडु लाडु बनायबाय Jumpai menelas. Bidang lo kayak nanti sana. Ambil ya sekarang lele udah.
जानसै पूरा फैमिली है साथ में